प्रमोद बर' मिसा कथा कय बास्तव कथा नकय यार कारणे आमी কৈছো এই মিছলীয়া सरकारक आमी বিটিসিৰ পৰা উৎখাত কৰিব লাগে बिटिआरआव इभिक्सनखौ लानानै गोख्रों बिबुंथि बिटिसिनि बारग' इएम गणेश कसारिनि प्रमोद बर'आ थगायसुला नंखाय बाथ्रा बुङो गणेश कसारि प्रमोद बर' मिसा कथा कय बास्तव कथा नकय यार कारणे आमी কৈছো এই মিছলীয়া सरकारक आमी বিটিসিৰ পৰা উৎখাত কৰিব লাগে सरकाराव फैयोब्ला 15 साननि गेजेरावनो रायजोफोरनो हानि फाट्टा होनायनि खोथा बुंनायनि उल्थासो नुनो मोन्दों नाथाय दिनै जों नुनो मोनबाय 15 दिननि गेजेरावनो न' खालि खालामनाय अर्डार फैनायखौ गोख्रों बिबुंथि बिटिसिनि बारग' इएम गणेश कसारिनि एওঁলোকে सरकार गठन কৰিব পাৰিলে 15 দিনৰ ভিতৰত খাছলেনত থকা বিভিন্ন চৰকাৰী মানে এৰিয়াত জমিত থকা ব্যক্তিসকলক মাটিৰ ম্যাদী পাট্টা 15 দিনত দিম বুলি কৈছে बिटिआरआव इभिक्सनखौ लानानै गोख्रों बिबुंथि बिटिसिनि बारग' इएम गणेश कसारिनि এটা আজি আমি দেখিবলৈ পাইছো 15 দিনৰ ভিতৰত মানে ঘৰ খালি কৰিব লাগে आथिखालाव बिटिआर सरकारखौ सालायबाय थानाय बिजेपि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा बिसायख'थियाव रायजोफोरनो गोबां खोथा होदोंमोन नाथाय सरकाराव फैनायनि उनाव खोथा होनाय बायदि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा रायजोफोरनि जेबो खामानि मावनो हायाखै होनना बिटिसिनि बारग' इएम गणेश कसारिया गोख्रों रावजों सोंखारिदों বৰ্তমানৰ যেটো सरकार UPPL আৰু বিজেপি सरकार এওঁলোকে যোৱা নিৰ্বাচন বিটিসি নিৰ্বাচন এমপি নিৰ্বাচনবিলাকৰ প্ৰতিশ্ৰুতি দিছে ৰাইজক सरकाराव फैयोब्ला 15 साननि गेजेरावनो रायजोफोरनो हानि फाट्टा होनायनि खोथा बुंदोंमोन एওঁলোকে सरकार गठन কৰিব পাৰিলে 15 দিনৰ ভিতৰত খাছলেনত থকা বিভিন্ন চৰকাৰী মানে এৰিয়াত জমিত থকা ব্যক্তিসকলক মাটিৰ ম্যাদী পাট্টা 15 দিনত দিম বুলি কৈছে नाथाय बिनि उल्थायै बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगाफोराव इभिक्सन खालामनायासो जागायबाय होननानै फोरमायदों बिटिसिनि बारग' इएम गणेश कसारिया এটা আজি আমি দেখিবলৈ পাইছো 15 দিনৰ ভিতৰত মানে ঘৰ খালি কৰিব লাগে এই ধৰণেহে অৰ্ডাৰ আহা আমি দেখিছো গতিকে आरो खौरांनि गेजेरजों फोरमायबावदों दि मिसा खोथाजों रायजोफोरखौ थगायग्रा बिजेपि इउपिपिएलखौ बिटिसिनिफ्राय होखारनांगौ होननानै फोरमायदों गणेश कसारिया আজি प्रमोद बर'ৰ जितो नेतृत्व UPPL सरकार एटु मिছলীয়া सरकार प्रमोद बर' मिसा कथा कय बास्तव कथा नकय यार कारणे आमी কৈছো এই মিছলীয়া सरकारक आमी বিটিসিৰ পৰা উৎখাত কৰিব লাগে आथिखालनि सरकार इउपिपिएल आरो बिजेपिनि सरकार बिसोर थांनाय बिसायख'थिनि बिटिसि बिसायख'थि एमपि बिसायख'थियाव रायजोफोरनो गोबां खोथा होदोंमोन বৰ্তমানৰ যেটো सरकार UPPL আৰু বিজেপি सरकार এওঁলোকে যোৱা নিৰ্বাচন বিটিসি নিৰ্বাচন এমপি নিৰ্বাচনবিলাকৰ প্ৰতিশ্ৰুতি দিছে ৰাইজক এওঁলোকে सरकार গঠন কৰিব পাৰিলে 15 দিনৰ ভিতৰত খাছলেনত থকা বিভিন্ন চৰকাৰী মানে এৰিয়াত জমিত থকা ব্যক্তিসকলক মাটিৰ ম্যাদী পাট্টা 15 দিনত দিম বুলি কৈছে কিন্তু আজি আমি দেখিবলৈ পাইছো 15 দিনৰ ভিতৰত মানে ঘৰ খালি কৰিব লাগে এই ধৰণেহে অৰ্ডাৰ আহা আমি দেখিছো গতিকে ইয়াৰ কাৰণে আমি কওঁ আজি प्रमोद बर'ৰ जितो नेतृत्व UPPL सरकार एटु मिছলীয়া सरकार प्रमोद बर' मिसा कथा कय बास्तव कथा नकय यार कारणे आमी কৈছো এই মিছলীয়া सरकारक आमी বিটিসিৰ পৰা উৎখাত কৰিব লাগে इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमा बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै
नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।